गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ BPFनि नेहाथारि डक्टर अनजलि दैमारिया बिबान एंगारदों, गावनि जाहोनफोरखौ मुंख'दों। डक्टर अनजलि दैमारिया BPFनि नेहाथारि महरै गावनि मासिखौ एंगारबाय आरो पार्टीनि गुदि सोद्रोमानिफ्राय बिबान एंगारबाय। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै 29 मार्च खालि गांसे बिबान एंगारनाय लाइजाम डक्टर दैमारिया बुंथिदोंमोन दि बिथांनि थिरांथाया एंगारनो हायै गावारि जाहोनफोरनि थाखाय जादों। पार्टीजों गावनि समनि थाखाय साबायखर बावनानै बिथांजोआ लिरलांदों दि सुबुंफोरनि मोजांनि थाखाय नोंथांजों लोगोसे खामानि मावनो मोननाया आंनि खाफाल गोनांमोन, थेवब्लाबो एसे समनि थाखायल'। बिथांनि बिबान एंगारनाया बावैसो सिगां BPFनि गागि दैदेनगिरि काम्पा बरगयारी, जाय पार्टीनि लेङाइ आफादगिरि आरो BTCनि सासे गाहाय दैदेनगिरिमोन, बिथां ओंखारनायनि उनावनो जादों। बे दैदेनगिरिफोरनि नागारनाया पार्टीनि थाखाय मोनसे गोनांथाव सम फैयो, जाय बेनि इसिङारि दिदोमथि आरो इयुननि राजखान्थियारि मावखान्थिनि सायाव सोंलु सिखांदों। नैथि खौराङावनो दङ ओडिशानि कटकआव गुवाहाटी थांग्रा कामाख्या एक्सप्रेस ट्रेनआ रेल लामानिफ्राय गोग्लैनायाव सासेनि जिउ खहा, सा 8 जोखोम। मावख'आरिफोरा रोखा खालामो दि SMBT बेंगालुरु कामाख्या AC एक्सप्रेसआ 30 मार्च खालि नेरगुन्डी रेलवे स्टेशननि खाथियाव रेल लामानिफ्राय गोग्लैयो, जायनि जाहोनाव सासे दावबायारिनि जिउ खहा जायो आरो सा 8 सुबुंफोरा जोखोम जायो। जाब्रबथाया फुंनि 11:54 रिंगासोआव मंगुलीनि खाथियाव जादोंमोन, जेराव 11 दावबायारिफोरा गोहोम गोग्लैदोंमोन। सानजा बोरिमायारि रेलवेनि CPRO अशोक कुमार मिश्राया बुंदोंमोन दि रैखाथि हानजा आरो रेलवेनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा रैखाथि आरो फोसाबनाय लागायनो थाखाय थाबैनो जायगायाव सौहैदोंमोन। जिल्ला मेजिस्ट्रेट दत्तात्रेय भाव साहेब शिन्देआ थैनायनि अनजिमाखौ रोखा खालामो आरो जोखोम जानायफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादोंमोन। थाबथानानै थानाय दावबायारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे रिलिफ ट्रेननि राहा खालामनाय जादोंमोन। रेलवे बिबानगिरिफोरा बे जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनाया जागायदों। बे समावनो हेंथानि जाहोनाव गंथाम ट्रेनफोर, धौली एक्सप्रेस, नीलाचल एक्सप्रेस आरो पुरुलिया एक्सप्रेसखौ गुबुन लामाथिं सोलायनाय जादोंमोन। दावबायारिफोरनि हेफाजाबनि थाखाय होनाय हेल्पलाइन नम्बरफोरा फारियै गुवाहाटी 03612731 621, 03612731 622, 03612731 623, कामाख्या 9957247953, रङिया 9854419064, निउ बङाइगाव 9957554957, गोदान कुचबिहार 7605036155, किशनगंज 6456226794, बारसाई 6451220886। थामथि खौराङावनो दङ बाक्सानि गामियारिफोरा बारग' NDFB दैदेनगिरिनि सायाव हा आवग्रिनायनि दाय होदों। सालबारिनि अक्सिगुरियाव दुंहाव थासारिया बांदों मानोना गामिनि सुबुंफोरा बारग' NDFB दैदेनगिरि जि बिदायनि सायाव 51 बिगा हाखौ जर-जुलुम दखल खालामनायनि दाय होयो। रिपर्टफोरनि बादिब्ला, बिदाय आरो बिथांनि सा 10 हेफाजाबगिरिफोरा दान मोननै सिगां थार बिगोमानिफ्राय हेंथा होसेयावबो हाखौ आवग्रिना लादोंमोन। गामिनि सुबुंफोरा दाबि खालामो दि बिसोरखौ लावथिफोर आरो हाथियारफोरजों हुमखि होनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव बिसोर गावसोरनि हाखौ नागारनो गोनां जादोंमोन। दखल खालामनाय हाखौ दा अजद होनाय बादिब्ला बिदायनि सामलायनायाव थालिर आबादनि थाखाय बाहायनाय जागासिनो दं। ज्यतिष मुसाहारि आरो लोगोसे गोबां गोहोम गोग्लैनाय हा बिगोमाफोरा SDO आरो पुलिसजों लोगोसे जायगायारि बिबानगिरिफोरनाव अजद होदोंमोन। बबेखानि दासिम जेबो राहा लायैनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरा दा न्यायनि मिजिंजों खौरां बिजोंनि गेजेरजों सोरखारनिसिम सौहैगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव पुलिसनि सिग्रोमनायाव खावनाय बेसादफोर बोखांदों। दिसपुर पुलिस थानानि मोनसे हानजाया गुवाहाटीनि ABC ओनसोलाव थानाय मोनसे स्क्रैपयार्डआव खावनाय बेसादफोरखौ बोखांनो हायो। बे स्क्रैपयार्ड बरपेटानि कलाइगासियाननि शहीदुल इस्लाममोन।
पुलिसआ धातुनि बासन, पित्तलनि घिउ ट्रे, एलुमिनियामनि आइजें-आइलाफोर, तामानि तारफोर आरो गेस स्ट'भफोर जब्द खालामो। आयेनारि राहा लानाय जागायबाय। गुबुन मोनसे अपारेसनाव बासिस्ता आरो जाराबाद पुलिसआ जाराबाद नाका पइन्टनि साखाथियाव सानै सिखावफोरखौ खादोंमोन। दायनिगिरि बाबु बर' 19 बोसोर आरो बाबुल साहा 23 बोसोर। खावनाय टाटा मेजिक कार AS01837340 जों हमजादोंमोन। पुलिसआ गं 12 गिलिर लहानि बार, डिजेल खावनाय बाहायनाय जाय गंनै प्लास्टिक थावनि ड्राम आरो गंसे फिसा काटार सिखा बोखांनो हायो। सेक्टर 1 निफ्राय लहानि मुवाफोरखौ खावनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा मोन्नैबो केसफोरखौ नायबिजिरगासिनो दं। 5 थि खौराङावनो दङ मेघालयआव मंगलदैनिफ्राय खावनाय ट्राकखौ बोखांदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव पुलिसआ मोनसे गारि खावनाय रेकेटजों लोब्बा थानाय 8 सुबुंफोरखौ खानाय जायो आरो खावनाय ट्राकफोरखौ बोखांनो हायो। मंगलदैनि सान्तिपुरनि अजय बर्मनआ साई बाबा मन्दिर पार्किं ओनसोलनिफ्राय दान मोनसेनि सिगां बिथांनि ट्राक रेजिस्टार नम्बर AS13AC5614 गोमानायनि उनाव एफआइआर होदोंमोन। नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ दायाव बाहायजानाय गंसे रिकभारि वैन बोखांनो हादों। मेघालयनि 13 माइलआव गंसे डाम्प-यार्ड हरखाब सिग्रोमनायाव बायफ्लेनाय ट्राक बेनि इन्जिन आरो गुबुन बाहागोफोरखौ गुबुन गारियाव ल'ड खालामनाय नुनो मोनो। रेजिस्टार नम्बर HR58B7366। हमजानाय दायनिगिरिफोरा जाबाय एम रशिदुल आलम नलबारीनि, नुर हुसैन चटगांव गुवाहाटी, मेहदुल इस्लाम मुकलमुआ नलबारी, आइनुल हक हाज कामरुप, नाजरुल इस्लाम बङाइगाव, पंकज यादव लालमाटी गुवाहाटी, सन्जीव कुमार हारियाना आरो रणबीर अरोरा हारियाना। पुलिसआ जाथायनि आबुं सिमाखौ नायबिजिरगासिनो दं। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।